बे समाव मोनसे बिग आपडेट गिबि खेबनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंहनि सायाव गोख्रों खुगा बेखेवदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि लाइस्राम लाड्डु सिंहनि खामानि मावनायखौ आंबो मोजां मोनाखै। बिथांखौ आं बोसोन होदों नोंथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय रिजाइन लाना थांदो। नाथाय मानसियानो अख्रा बुजिनो नागिरा थांनो नागिराखै बिथांखौ। फरायसा फरायसुलिफोराबो मोजां मोना, रायजो राजाफोराबो मोजां मोना। बिथाङासो मिथिगौ बिथाङा मानो दंबाय दं बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव। दानि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि लाइस्राम लाड्डु सिंहनि आखायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोबोद गाज्रि जालांबाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआबो बिथांखौ रिजाइन होनो थांनो फोरमायदों, नाथाय मानसियानो बुजिनो रोङा होननानै फोरमायदों। जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे जाथायखौ लानानैनो आयेननि हेफाजाबजों राहा लानाय जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। नंगौ, बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट बड'लेण्ड बुब्लिया बे समाव होबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बे दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो सोमावसारनाय हाबाफारि, बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। लाइस्राम लाड्डु सिंहनि जे आयेननि जे बेरेखा हाबाफोर मावनाय हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ रैखाथि होनो थाखाय धरना होबाय थानायखौ, आन्थोर जयै धरना होबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव खुगा बेखेवदों। बिथाङा बुंदों लाइस्राम लाड्डु सिंहखौ आं मोजां मोना। बिथाङा थाबैनो बे जायगानिफ्राय थाबैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिथाङा रिजाइन लानांगौ होननानै बिथाङा बुंदों। आरो बेनि अनगायैबो गुबुन फारसेजों हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों जे गुबुन फारसेजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङाबो बिथांखौ बुंखांबाय जे बिथाङा थाबैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो ओंखारलांनांगौ, थामहिनबा रिजाइन लानानै थांनो थाखाय खावलायदों। नाथाय बिथाङानो बे समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय थाङाखै होननानै बुंदों। बिथाङासो मिथिगौ बिथाङा सोरनि अननाय मोननानै बिथाङा बे समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिजि महरै खामानि मावगासिनो। बे समाव नोंथांमोननो बिथाङा हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बे गोख्रों बाथ्रा, थामहिनबा बिथाङा खेंफोरथि होनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सायाव बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया होनि। বিশ্ববিদ্যালয়ৰ ভিচিগৰাকীৰ কাম কাজত ময়ো সন্তুষ্ট নহয়। আমি তেওঁক পৰামৰ্শ দিছোঁ যে আপুনি পদত্যাগ কৰি গুচি যাওক, কিন্তু মানুহজন আকৰগোজ, মানুহজনে যাব খোজা নাই। ছাত্ৰ ছাত্ৰীয়েও ভাল নাপায়, ৰাইজেও ভাল নাপায়। তেওঁৱে জানে তেওঁ কিহৰ কাৰণে আছে। কিন্তু একেবাৰে মই আপোনাৰ লগত মই একমত যে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ বৰ্তমানৰ উপাচাৰ্যগৰাকীৰ হাতত বিশ্ববিদ্যালয়খনৰ পৰিৱেশ বহুত বেয়া হৈছে। যদি অকণমানো সন্মান থকা মানুহ হ'লহেঁতেন তেওঁ পদত্যাগ কৰি ইমান দিন গুচি গ'লহেঁতেন। মই নিজেই শিক্ষামন্ত্ৰীয়েও তেওঁক কৈছে তেওঁ ৰিজাইন দিব লাগে। তেওঁ বুজি নাপায়, ৰাইজেও তেওঁক ভাল নাপায়, ছাত্ৰ ছাত্ৰীয়েও ভাল নাপায়। গতিকে বিষয়টোলৈ আমি চাই আছোঁ যে আইনৰ গণ্ডিৰ মাজেৰে কি ধৰণে আমি তেওঁক বিদায় দিব পাৰোঁ। বিশ্ববিদ্যালয়ৰ ভিচিগৰাকীৰ কাম কাজত ময়ো সন্তুষ্ট নহয়। আমি তেওঁক পৰামৰ্শ দিছোঁ যে আপুনি পদত্যাগ কৰি গুচি যাওক, কিন্তু মানুহজন আকৰগোজ, মানুহজনে যাব খোজা নাই। ছাত্ৰ ছাত্ৰীয়েও ভাল নাপায়, ৰাইজেও ভাল নাপায়। তেওঁৱে জানে তেওঁ কিহৰ কাৰণে আছে। কিন্তু একেবাৰে মই আপোনাৰ লগত মই একমত যে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ বৰ্তমানৰ উপাচাৰ্যগৰাকীৰ হাতত বিশ্ববিদ্যালয়খনৰ পৰিৱেশ বহুত বেয়া হৈছে। যদি অকণমানো সন্মান থকা মানুহ হ'লহেঁতেন তেওঁ পদত্যাগ কৰি ইমান দিন গুচি গ'লহেঁতেন। মই নিজেই শিক্ষামন্ত্ৰীয়েও তেওঁক কৈছে তেওঁ ৰিজাইন দিব লাগে। তেওঁ বুজি নাপায়, ৰাইজেও তেওঁক ভাল নাপায়, ছাত্ৰ ছাত্ৰীয়েও ভাল নাপায়। গতিকে বিষয়টোলৈ আমি চাই আছোঁ যে আইনৰ গণ্ডিৰ মাজেৰে কি ধৰণে আমি তেওঁক বিদায় দিব পাৰোঁ। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो आरसि, इन्सुरेन्स लाफानानै
7,999 रां बेसेनावनो लयेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।